गिबियावनो मोनसे खावलायहरनाय नोंथांमोननिसिम मालाबाफोर समाव माबाफोर बाथ्राफोरखौ लानानै फोरमायहरनो सानदोंब्ला आंनिसिम आं आंनि WhatsApp लिंकखौ बे भिडिअनि डिस्क्रिप्शनाव होना दोननाय जादों। नोंथांमोना WhatsAppनि लिंकआव थांनानै शेयार खालामनो हागोन। लोगोसे भिडिअखौ उइदाउट स्किप फुल नायलां। जोंनि BTC आव मेजरलि पलिटिकल पार्टी होनोब्ला मोननैल' पार्टी मेजरलि दै BPF आरो UPPL। बे BPF आरो UPPL मोननैबो पार्टीखौ गुबुन हारिफ्रा इलेक्शननि समाव मोसौ बायदि फिदिंबाय थायो दै, मोसौ बायदि। जोंनि BTC आव BPF UPPL बे मोननै पार्टीनि अनगा दस्रा बा गुबुन पार्टीनि जोंनो दरखार गैया। जेसेबांखिनि लिडार्सफोरा दा पलिटिकल प्लेटफर्माव शेयार पावार लानानै दङ, बैसोर लिडार्सफोराबो साफा साफा थांनाय समफोराव बर' हारिनिनो सिमांखौ लानानै बाथ्रा बुंबोनाय साफा साफा लिडार्समोन। बैफोर गासै लिडार्सफोरा साफा साफा बर' हारिनि मोजांनि थाखाय, बर' हारिनि खौसेथिनि थाखाय, बर' हारिखौ बुहुमाव माबोरैहाय गेरेमसा दानो हागोन बेनि सिमांखौ लानानै गोबां बाथ्रा बुंबोनाय लिडार। मोनसे खोथा खिन्थु स्पष्ट, BTC आव BPF आरो UPPL नि अनगा आदार्स पार्टीफोरखौ चान्स होना दै। जुदि जों चान्स होयोबा, गोजौआव जुदि गाखोलांबाय थानो जुदि स्टेप होयोब्ला मोनसे समाव मा जागोन, बै समा सफैब्लासो जों गासैबो मिथिगोन। आरो जाय बै समा सफैगोन अब्ला समाव मा अबस्थायाव जोङो आगान होफिननांगोन फैबाय थानाय समासो खोन्थागोन। बेखायनो दानिफ्रायनो एसे एलार्ट जाखा। BPF आरो UPPL थासान्दियाव गुबुन पार्टीखौ जोंनि BTC आव चान्स होनाङा। आं मोनसे बाथ्राखौसो खावलायो दै, जोंनि दा बर्तमानाव जायफोरनिखि पलिटिकल प्लेटफर्माव लिडारनि पस्टआव दङ, बैसोर पलिटिकल लिडार्सफोरखौ आं मोनसे बाथ्रासो खावलायहरो जे फैबाय थानाय जिथु BTC इलेक्शन 2025 नि बेवहाय BPF आरो UPPL मोननैबो पार्टीया ज' जानानै जोंनि BTR सरकारखौ दानाय, रायजोफोरनो सिमां बायदि बे हाबाखौ मावनानै दिन्थिनाय नोंसोरो। आरो बेवहाय मोनसे ओरैबायदि कन्डिशन खालामना ला नोंथांमोना, जुदि थारैनो BPF UPPL लोगो नांनानै जुदि BTR सरकारखौ जुदि दामारोब्ला बेवहाय मोनसे कन्डिशन ओरैबायदि खालामना ला। बे कन्डिशना मा, आंनि बायदिबोसो आं बुंनो दै, जाय पार्टीया बांसिन भट मोनगोन, फर एग्जाम्पल UPPL आ बांसिन भट मोनबाय बा BPF आ बांसिन भट मोनबाय, जाय पार्टीयानो बांसिन भट मोनगोन बे पार्टीनिफ्रायनो BTR नि सिटखौ माने खालामनाय जागोन। बेनिफ्राय जाय पार्टीया एसे खम भट मोनगोन बे पार्टीनो डिपुटि सिटखौ होनाय जागोन। बेफोरबायदि अनलायनानै रानलायनानै नोंसोर सरकार दानाय, रायजोफोरखौ सिमां बायदि खालामनाय देनाय मानो फैया? खौसेथिया मानो फैया? जों नुखानानै रोंखानानैबो दिनै जाम्बा स्टाइल जानानै दं, जेरावनोखि आरो गुबुनफोरा जोंखो नारसिनो सुबिदा मोनबाय दंबावो। बै समनिफ्रायनो हारिनि रैखाथिनि, हारिनि सिमांखौ लानानै राजा लामा ओंखारबोबाय, माखासेया आखायाव आइजें लाबोबाय, कत' जिना हारि जाबोबाय, कत' बुथार जाबोबाय, कत' दानलाय सुलाय खालामबोनांबाय जोङो हारिनि रैखाथिनि थाखाय, नंगौना नङा? दा समालागे जोंनि हारिया रैखाथियाव गैया, गुबुननि खैसाराव मबेबा नङा मबेबा समाव गोलैथारो। मानो? जों गावबा गावनि लोरबांथिनि थाखायसो बैफोर सुबिदाखौ दिनैनि समावबो सुबिदा मोनदों गुबुन हारिफ्रा। हागोनना नोंसोरो BPF आरो UPPL बेबायदि खामानिखौ लोगो नांनानै मावनो? हागोनना नोंसोरो फैबाय थानाय 2025 आव मोननैबो पार्टीजों लोगो नांना BTR सरकारखौ ग्रोम ग्रोम दानो? हागोन? हागोनना हाया? हायाबाबो नोंसोर नाजानांगोन बे खामानिखौ। जेब्ला BPF आरो UPPL आ मोननैबो पार्टीया लोगो नांनानै BTR सरकार दाबाय, गुबुन हारिनि सोरबा सोरबा सोरखिलांजोबगोन।
जायनोखि जोंनि हारिनिखौ लानानै जायफोरनोखि जोंनि हारिखौ लानानै गाज्रि गाज्रि सिमां सुजुग्रा बैसोर मानसिफोरा अट'मेटिकलि बारजोंनो सोरखिलांजोबगोन मिथिबाय। आरो BTC आव BPF आरो UPPL थासेयाव गुबुन पार्टिखौ स्पेसियेलि जोंनि हारिनि मानसिफोरा चान्स होनाङा। सोरखौबा सियारनि पावारनिबो लब दिन्थिगोन, सोरखौबा पकेट मानिनिबो लब दिन्थिगोन। फै नों BPF आव थानाङा, नों UPPL थानाङा, जोंनि पार्टियाव फै, नोंनो पावार होगोन जों। बेबायदि लुपिया खिथिगोन। दा समाव बेफोरबायदि सानैसो लिडार्सखौ जों नुनो मोनदों। जोंनि हारिनि गेजेराव थाखानाय माखासे पलिटिकेल लिडार्सफोरखौनो बै गुबुन पार्टिफोरा टारगेट लागोन, केपचार खालामगोन। माबोरैहाय बे थाखानाय मोननै पार्टी UPPL आरो BPF खौ डिस्ट्रय खालामनो हागोन। थांनाय बारावथ' बेफोरबायदिनो जालांदों ना, जाग्रा जायाखै रायजोफोर? थांनाय बादि जिथु BTC इलेक्सन बेफोरबायदि जालांदों। जों गावजों गाव सोंखारिलायबाय थानानै जेबो मुलाम्फा मोना। जेसेबांखिनि सोंखारिलायबाय थागोन जों गावजों गाव एसेबांखिनि जोङो गाहायावसो थांबाय थागोन दै। जानो हागौ सोंखारिलायबाय थानायाव सोरबा सानै साथामसोआ बेनिफिट्स जादों, धोन दौलत आरजिनो लानो हादों। नाथाय जेबो खामानि गैया। नों जिमानानो आरजिया मानो, नों जिमानानो लाक्जारि स्टाइलाव थायाथों मानो, नों नोंनि धोन सम्पतिखौ नों लांफानो हाया। बेखायनो ओरैबायदि खामानि माव, जाय खामानिखौ मावोब्ला नों थैखांनायनि उनावबो जेन अराय सम गोसोखांबाय थायो, अराय सम सिबिजाबाय थायो। बेबायदि खामानिखौ नोंथाङा मावनो नाजा। दिनै दुधनियाव जालांनाय जिथु रेपनि जाथायखौथ' नोंथांमोना गासिबो मिथिखाबाय। रेप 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 दिनैनि समसिमहालागै रेप। जोंनि हायावनो थानानै, जोंनि हायावनो मावना दांना जानानै जोंजोंनो दानलाय सुलाय खालामबावो आरो जोंनि हिन्जाव माहारिनि सायाव आरो रेपबो खालामबावो। मानो? माबोरै सुबिदा मोनदो? जों दिनै गावजों गाव खोथा बुंलायलायनो हायैयाव, खोथा बानस'लायनो हायैयाव, जोंनि माखासे लिडार्सफोरनि लोरबांथियाव दिनैसिम बे समसिमहालागै बेफोरबायदि सुबिदाखौ गुबुन हारिया मोनगासिनो दं। दुधनियाव जालांनाय जिथु जाथाय बेथ' बुहुत क्रिटिकेल जाथाय। ओरैबायदि क्रिटिकेल जाथाय माने मा बुंनो। दा बैफोर कन्डिसनखौ लानानै जुदि नोंनि सेन्टिमिटाराव सोयोबा 2008-2012 नि बायदि कन्डिसनखौसो जों नुहरो। आरो जानो हागौ जोंनि हारिनि जायफोर सुथुर, बैफोर सुथुरफोरा बै समखौनो माने लाबोनो जुजिबाय दं दिनैनि समसिमहालागै। नाथाय जोङो सिरि दं, नाथाय बिसोरो एथुगासिनो दं। बबेखिसा एथुबा बबेखिसा बिसोरखौ माने खोख्लैनो हागोन, गादबनो हागोन, बायदिसिना लामाजों जोंखौ एथुगासिनो दङ। आरो जाय हारिजों जोङो दानलाय सुलाय खालामदों, जाय हारियानोखि दिनैसिमनि समसिमहालागै जोंनि बिमा माहारिनि सायाव जिनाहारि खालामनानै फोथैबोदों, बै हारिजोंनो दिनै जोंनि हारिनिफ्राय लाइन मारायखुमाबोनाय, खारफालांनाय, हाबा जाहैनाय बायदिसिना जाथायखौ दिनैनि समसिमहालागै जोङो नुनो मोनो। मानो सेन्टिमेन्टेल गैया? मानो बेसे लासिंसिं नङा होमबा? मानो सेन्टिमेन्टेल गैया दिनैसिमबो? मेगनजों नुखा खोनाखा एसेबां लासिंसिं सेन्टिमेन्टेलानो गैयाना दिनैसिमबो? मानो? दा बे दुधनैनि जिथु जाथाय, बिनानावजों लोगोसे सोरबा सासे सानै जायखिजाया रेप खालामनाय, बे रेप खालामनायखौ जायबा रेपिस्ट, जायबा कालप्रिट, बिनि न'आव बिनि बिदाया खबर लानो थांनायाव बा सोंदावनो थांनायावनो बिनि बिदाखौबो जायगायावनो माने देगारजों सुनानै दानथारनानै माने फुथारबाय। अब्ला नायदो जोंनि मेगन सिगाङावनो। नोंथांमोना सानदों नामा आमखानि फिसाला, आमखानि फंबाय होननानै? नाथाय बैसोरबो जोंनि हारिनिनो सासे ब्रादार, बैबो सासे जोंनि हारिनिनो बिनानावमोन। जों गासिबो एखे, जोंनि थैया गासिबो समान। जों दिनै सेन्टिमेन्टेल लालायनो रोंनांगौ। मिथिबाय? दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि
सार्थबादिखौ लानानै बे प्रटेस्टखौ खालामदों। नाथाय बे एबसुनि प्रटेस्टखौ लानानै ससियेल मिडियायाव मोननै मोनथामसो पस्ट नुनो मोनदों पलिटिकेलजों रिलेटेड खालामनानै बाथ्रा बुंनाय। मानो ब्रादार्स, जायफोरनोखि बे बाथ्राखौ बुंदों नोंथांमोना खौसेथिखौ लुबैया नामा, गोजोनखौ लुबैया नामा जोंनि हारिनि गेजेराव? जानो हागौ लुबैयाबो जानो हागौ बिसोरो, बेखायनो बेफोरबायदि नेगेटिभ इस्यु खालामनानै ससियेल मिडियानि गेजेरजों माने शेयार खालामबाय थायो। 2013नि मोनसे बाथ्रा आं बुंनो नागिरदों। 2012नि जिथु दानलाय सुलाय, बे दानलाय सुलायनि दुंहाव थासारियानो जोबाखैमोन, एसे नर्मेल जाबायमोन आरोना। थिग बे समावनो आंनि एरियायाव आरोना बाक्सा डिस्ट्रिक्ट गबरधना पुलिस स्टेशननि आन्डाराव मोनसे गामिखौ आं मेनसन खालामा, बे गामियाव सासे मानसिया सासे बांगाल बुरैखौ माने बुथारबाय बेलासे समाव आरो दै। बेनिफ्राय बुथारनानै दावराव जाजोब्बाय। थिग बे समावनो जोंनि बर' हिन्जावसाफोर टिउसन लानो थाङो, क्लास 9 ना 10आवमोन आरोना। दा बै मानसिया बांगाल बुरैखौ दानथारबाय, बै हिन्जावसाफोराबो माने टिउसन लाना फैबाय दं आरो फैबाय दं। बिसोरजों लोगोसे बे हिन्जावसाफोरनि बिदामोन दंफायोमोन। दा बिसोर फैबाय थानाय समाव माने बेलासे खोमसि रोमा रोमि जास्लाबायमोन। अब्ला मा खालामखो, मोनसे भुकामारि होननाय सक दं, भुकामारि सक, बे सकआव मा खालामखो बिसोरखौ बांगालफोरा बुबाय। सोरखौबा अन्थाइजों देबाय खर'आव, सोरखौबा जाय जेरै हागौ बुबाय आरो गनजों थखनजों बुबाय। बिनिफ्राय बिनि साखाथियाव मोनसे बर' गामि दं। बे हिन्जावसा गथ'फोरखौ ओरैबायदि बुदों, ओरैबायदि माने बुंथाव जायै बुदों आरोना। बै मानसिया बांगाल बुरैखौ हाथारनायनि दायावनो जायखिजाया बर' मानसिखौल' मोननांगौ आरो बिसोरनो, बिसोरनि माबाया आरोना। जायखिजाया बिसोरखौ ग्रोब मोनबाय, बे हिन्जावसा गथ' माखाखौ बिसोरखौ ओरैबायदि बुबाय, ओरैबायदि जोग्लिबाय, ओरैबायदि देबाय गनजों। बे खाथियाव मोनसे दैमा दं, फोल्ला दैमा होननाय, बे सकनि एटाचआवनो दै। बे हिन्जावसा गथ' सानैखौ बुसे बुनानैबाबो बे दैमाखैजा बिसोरो बोदोंमोन। माने बिसोरखौ टारगेटआ मा, बिसोरखौ जिनाहारि खालामनानै बुथारनाय। लोगोसे बे हिन्जावसाफोरनि बिदामोन जायनोखि टिउसननिफ्राय बिसोरखौ लाना फैदोंमोन, बे बिदामोनखौबो बिसोर दोखो दोखो बुबाय, खर' मानि गावबाय। ओमफ्राय बै हिन्जावसा सानैखौ बिसोरो माने दैमाखैजा जिनाहारि खालामनो थाखाय लांबाय बोद्रु बुस्रि। नाथाय बे समावनो गथ' सानैया गावनि बोलोखौ बाहायनानै दाख'नानै खाथिनि बर' गामियाव गंसे बर' न'खराव खारबोनानै जेने थेने गावनि जिबनखौ बासायनो हायो। थिग बे समावनो दुंहाव थासारि जाजोब्बाय जोंनि एरियायाव। बेनिफ्राय कन्टेक्ट जाजोब्बाय, मिथिजोब्बाय जाथाया बोरै जाखो। बेनिफ्राय एबसु अफिसनिफ्राय थानानिफ्राय पुलिस थानानिफ्राय एस्कर्ट लानानै बै गथ'फोरा जिहेतु बहुत क्रिटिकेल मोमेन्ट, एस्कर्ट लानानै बै गथ'फोरखौ लायना फैबाय। आं थांदो दै, आं थांदो, जों जास्ट सानै साथामसोल' मानसि थांदों। बेवहाय मोनसे लासिं सिं बाथ्रा जानानै थांदों दै। जेब्ला जोङो बुङो थौ ज' जानानै बे गथ' साब्रैखौ जों लायना फैनोसै, अब्ला समाव मा जादों, सोरबाया बुङो आं थांनो हाया, सोरबाया बुङो न'आव रावबो गैया, सोरबाया बुङो आं खर' सादों, सोरबाया बुङो माने मा आंहा एसे देहानि प्रब्लेम। बे क्रिटिकेल मोमेन्ट समाव नाथाय आं थांदों। आंना मा जेरैखि जाया बासायनांगौ बैसोर गथ'फोरखौ। गस्ला गेन्जि हाफ पेन्ट गाननानै सेन्डालबो गैया आं थांदों गारियाव। बेनिफ्राय बै गथ'फोरखौ बामखांनानै बरपेटा मेडिकेल कलेजाव गस्ला गेन्जि हाफ पेन्ट खान्दा सेन्डालबो गैया, बे गथ'फोरखौ आखाइयाव बामखांनानै गारियाव लानानै थांदों। जेरैखि जाया बे गथ'फोरखौ बासायनांगौल'। आरो बेवहाय जास्ट सानैल' थांफादों, सानैल'। बेनि गेजेराव सासेया जाहैबाय बै समनि गबरधना आन्चलिक एबसुनि प्रेसिडेन्ट ना मामोन सासेया, बेजों आंजोंल' बे गथ' सानैखौ बासायनो थाखाय। नाथाय बेवहाय ओरैबायदि गोबां
सेंग्राफोर दंमोन माने बिराद गरम थौ लानांगौ थौ बुनांगौ थौ होख्लायनांगौ नाथाय जेब्ला क्रिटिकल कन्डिशना जेब्ला सफैबाय गासिबो खारखुमा जोब्बाय बेबायदि स्टाइलनि मानसिफोरखौ ना माबायदि ट्रिटमेन्ट होनांगौ बेनि फर्मुलायाबो आंनाव दं हरसे ओंखामबो गैया हरसे थाम्फै अरजानानै बाहेरायावनो थानांबाय मानि थाखाय बेखिनि खस्थ'खौ मावनांगौ मानो मावनांगौ मा दरखार दंमोन बेखिनि खस्थ'खौ मावनो आंबोथ' खारखुमानो हायोमोन ना मानो मानोमोन बिदि खस्थ' मावनो दिनैनि समाव जुदि बेफोरबायदि सेन्टिमेन्टेलखौ लाखिनो रोंलायाब्ला मालाबाबो दावगानो हाया नों लिडार जा नों गोरों जा नों हाजारखि धोनियानो जा नोङो अख्राङाव थाथों मानो नोङो हाथरखियावनो थाहैथों मानो नाथाय नोंनि जिथु हारिनि सेन्टिमेन्टेल बे सेन्टिमेन्टेलखौ जेब्लायबो नोङो नैबेयाव लानानै सोलिनो रोंनांगोन आरो जुदि रोङाब्ला नोङो दिनैनिफ्राय सोलों मिथिबाय सोलों दै बे खुगाजों बुंनानै जेबो लाब गैया सेन्टिमेन्टेला डेन्जारेस बुस्थु मिथिबाय गोबां सेन्टिमेन्टेल लेस पार्सन दं जोंनि बर' हारिनि गेजेराव एग्जाम्पल महरै होनो थांबाथाय हरसे सानसे नांनोबो हागौ आरो जायफोर मानसिखौ लानानै एग्जाम्पल होगोन बैसोर मानसिखौ लानानै जुदि एग्जाम्पल होयोबा दानि समाव मिनिंलेस जागोन मिथिबाय मिनिंलेस जागोन बेनिफ्राय बे भिडिअनि गेजेरजों आं मोनसे बाथ्रा खावलायहरो दिनैनिफ्राय आंनि भिडिअखौ जायफोर बर' हिन्जावफोरा नायदों नोंथांमोना गुबुन हारिनि खैसारनिफ्राय गोजानाव थानो नाजा मानोना बिसोरो जोंखौ मालाबाबो मोजां नोजोरजों नायखाया बिसोरो जिमान गोदैयानो जा बिसोर जिमान गियानानो होआथों मानो मालाबा बिसोरो जोंनि ट्राइबेल हारिनि थाखायनो बिसोरो मालाबाबो मोजां नंखाया मिथिबाय बेसे जारिमिन थांबाय जों बर' हारिनि गेजेराव पुलिसजोंबो रेप खालामजाबाय हरसेनि गेजेरावनो 12 बोसोर 13 बोसोरनि हिन्जावसाफोरखौ हरसेयावनो गाग्लि रेप खालामबाय गोसोआव दंना गैया नोंथांमोना बैफोर जारिमिनफोरखौलाय गोसोआव लानो नांगोन मिथिबाय आरो नोंथांमोना इयुन जोलैनो फोरमायलांनो नाजानांगोन अब्लासो जोङो सेन्टिमेन्टेलखौ लानानै आवगायनानै जोङो गोजौ फारसे थांनो हागोन मिथिबाय लोगोसे जायफोर बिथांमोना आंनि बे चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां लोगोसे भिडिअखौ मोनसे लाइक खालामनानै गालां दे गोजोन्थों।